बेयाव फैनानै माबायदि मोनदों आरो लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानो? गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। थांनाय समाव जिखिनि दुखुनांथाव जाथाय जालांबाय बिनि थाखाय आङो गंनैबो न'खरनिसिम आंनि दुखु मोननायखौ फोरमायबाय। लोगोसे बे जाथायनि दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों बिजिरनानै जाहाथे गोख्रों साजा होयो बिनि थाखायबो आं सरकारनि खाथियाव खावलायहरदों। दा जायखिजाया बर'फ्रा गोलाव सम हाथियार लानानै आन्दलन खालामबोबाय। जाय आन्दलनाव जोंनि गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा अबथिरा मुंख्लं जालांबाय। गोबाङा फिसाय गोमाजाबाय, गोबाङा गथ' गोमाजाबाय, गोबाङानो मावरिया जानांबाय। बिदि गोलाव सम आन्दलन खालामनायनि उनावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि खेबनि थाखाय मोनसे एकर्ड खालामबाय, जायखौ जोङो बड' पिस एकर्ड होननानै बुंनाय जादों। दा खोथाया जाहैबाय मा, नैबे एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोनखौ गायसननो नागिरदों। मानोना बारलांनाय समखौ जों दिनै बयबो बावगारलांनो सानबाय। मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों बयबो गावबा गावनि गथ'खौ मोजां लेखा फोरोंनानै गियाननि मानसि खालामनानै समाजाव बा न'खराव मोनसे गावबा गाव गोजोनै थानो हानायनि जि बेबस्था, बे खोथाखौ दिनै बयबो सिन्था खालामदों। दा बेखायनो नैबे बड' पिस एकर्ड होननानै बुंनाय जादों। दा खोथाया जाहैबाय मा, जों बेखौ खालि ओरैनो एकर्डनि मुंखौ पिस एकर्ड होबाल'बो जानाय नङा। बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो गोनांब्ला एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ जों फारियै मावफुंनो नांगोन। आरो जोङो आसा खालामदों बे एकर्डफ्रा लासै लासै मावफुंलांजानो थांगासिनो दं। थारैनो बेफोर मोनफ्रोमबो एकर्डआ मावफुंजाब्लानो जोंनि गेजेराव पिसआ फैगोन, गोजोना फैगोन। बेनि अनगायैबो आं मोनसे खावलायगोन, दिनै जुदि जोङो गोजोन जायाखै होननानै बेखौ प्रुभ खालामनो थाखाय जों गावबा गावनो जुदि असान्तिखौ गायसननो नाजायोब्लाबो बेयाव मालाबाबो गोजोना फैनाय नङा। जों जेसेबांखिनि एकर्ड खालामाथों मानो। दा बेखायनो आं बयबो खावलायगोन जे गोजोना जोंनि आखायावबो दङ। बे गोजोनखौ जों गावबा गावनो गायसनलांनो हायो। आरो जिहेतु एकर्डखौ पिस एकर्ड होननानै बुंदोंब्ला एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरा मावजानो नांगोन। आरो दिनै बिटिआर सरकारा बिनि थाखायनो भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगोसे थाफानानै बेफोर एकर्डफोरखौ मावफुंलांनो थाखाय थाग थियारि जादों। दा ओंखायनो आङो मोनसे खोथाखौ खावलायबावगोन, जालांनाय नैबे जाथायखौ लानानै जाहाथे जों गावजों गाव हाद्रि सारलायलाया, गावजों गाव जों सोंखारिलायबाय थाया। आरो जाय खोथाखौ बुङोब्ला जोंनि गेजेराव गावस्रानाय आरो असान्तिया सोरजिजागोन, जों बयबो बिनिफ्राय जानगाराव थानो नांगौ। दिनै जोंनि जायफ्रा गावबा गावखौ बुद्धिजिबि बा इन्टेलेक्सुयेल होननानै साननानै लादों, बिथांमोनहाबो जाहाथे बिथांमोननि खुगानिफ्राय जोंनि गेजेराव गावस्रानाय असान्ति माबा मोनसे जागोन बायदि बेबायदि बिबुंथिखौ होआ। जोंनो दिनै इन्टेलेक्सुयेलफोरनि, बोसोनगिरिफोरनि जोङो बोसोन नांगौ समाजाव, जाथियाव। दा बेखायनो आं बयबो खावलायगोन बेफोरबायदि जाथायखौ लानानै जाहाथे जोङो गावजों गाव हाद्रि सारलायनानै फिन गावनि गेजेराव गावस्रानाय लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव असान्तिखौ गायसनफिना, आं बिनि थाखाय खावलायगोन। सार, माखासे मानसिफ्रा मोनसे गोदान आफाद दानायनि बाथ्रा रुजुनो आखायाव लादों। नैबे बिनानाव हेलेना मोसाहारिनि फिसाजो, अनसुलि फिसाजो अनिसा मोसाहारिखौ नैबे सारा जेब्ला फरायनाय सम जागोन ना, अब्ला बे फरायनाय समखौ लानानै क्लास 10 सिम एबा 10 थाखोसिम दा गासै जानाय लोंनाय गाननाय जोमनायजों लोगोसे गावनि नैबे सारनिहा मोनसे फरायसालि दं जाहैदों। बे फरायसालियाव बिथाङा फरायहोगोन आरोना। बेनिखायनो बिनानाव हेलेना मोसाहारिया मा बुङो बिनि सायावहाय? बिथाङा नैबे जे बरगयारी सारा जे बे बाथ्राखौ बुंदों, जे गाव आखायाव लानो नागिरदों, रुजुनो नागिरदों, बे खोथाखौ नों बिनानावा रुजुनानै माने एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया, बेखौ नोंथाङा फसंनानै बुंनानै होबानो जाबाय। दिनै जोङो जनक ब्रह्म बिथांनि न'खराव फैदों। दुखुनांथाव न'खरखौ जोङो नुबाय। दा बयनिख्रुइबो दुखुनांथावसिना जाहैबाय बेबायदि न'खरनि सासे नायल' जाल' फिसालाखौ दुखुनांथावै जेरैबायदि गावथारनाय जाबाय, बेखौ माने सोंखारिनो थाखाय राव गैया। दा बेखायनो आङो खावलायगोन जे दायनिगिरिया थाबैनो आयेननि गेजेरजों साजा मोननो नांगौ। बेखौ आं सरकारनि खाथियाव जेब्लायबो खावलायगोन। ससियेल मिडियायाव बायदिसिना पस्ट होनायनि उनावहाय दिनै गोबां लाइमोनफ्रा खैफोदाव गोलैदों।
एक्चुअली बिनि दायनिगिरिफोरखौ आं लाइमोनखौ होनो लुबैयाखै जोंनि बे उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जायफ्रा नंखाय गावबागाव राजनिति स्वार्थनि थाखाय उत्तेजनामुलक बायदिसिना लेक्सार होनानै बिथांमोनखौ माने साननायाव गोनो गोथो खालामदों साननाया माने गुलाय गुजाय खालामनानै दिनै बिथांमोना बायदिसिना खोथा सिन्था खालामदों आरो जायनि थाखाय बिथांमोना साना हसिया बायदिसिना पस्ट होनायखौ नुनो मोन्दों मोजां गाज्रि आरो जायनि थाखाय दिनै गोबाङानो पुलिसनि नोजोराव दायनिगिरि जानो गोनां जादों दा बिनि दायनिगिरिया जों गेदेरफोरखौनो होननानै बुंगोन दा बेखायनो आङो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ खावलायगोन जाहाथे जोङो जोंनि सानस्रिखौ सोरनिबा बुंनायावनो सोलायनानै लाया आरो साना हसिया जाहाथे बेफोरबायदि ससियेल मिडियायाव पस्ट होआ खारन जोङो दिनै बयबो गोजोनखौ लुबैदों जों दिनै बयबो सान्थि थानो लुबैदों जायनि थाखाय जों बयबो खौसे जानानै हाथियार लानानै सोमावसारग्रा हान्जा बा डेम'क्रेटिक भाबै जायफ्रा सोमावसारदों जों बयबो खौसे जानानै बेखायनो जोङो बिटिआर एकर्डखौ खालामदों जायखौ जों बड' पिस एकर्ड होननानै बुंदों आरो बेखौ जोङो बे पिसखौ पार्मानेन्ट खालामनो गोनांबा जोंहा बयहाबो बिबान दङ दायित्व दङ आरो एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो क्लजफ्राबो मावफुंजानो नांगोन दिनै बिटिआर सरकारनि दैदेननायाव आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बेखायनो एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो क्लजफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनाय जायो बेखौ खावलायबाय थानाय जादों आरो मावफुंनो थाखाय दिनै आखायाव लानाय जादों निश्चय बेफोर क्लजफ्रा मावफुंजायोब्लानो जोंनि गेजेराव सान्थिया पार्मानेन्ट जागोन खिन्थु जोङो माखासे थाखोनि मानसिफोर नुदों जायफ्रा गावसिनि राजखान्थियारि स्वार्थखौ पुरन खालामनांगौनि थाखाय बिटिआर एकर्डखौ दुसिनानै आरो बिटिआर एकर्डआ सान्थिनि एकर्ड जायाखै होननानै गावसोरनो असान्थि खालामनायनि माखासे सृष्टि खालामबाय दङ गोसो जानानै एकर्डआ पिस जायाखै होननानै प्रुभ खालामनो थाखाय गावसोरनो जायफ्रानोखि असान्थि सृष्टि खालामनो नाजाबाय दङ दा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे जोङो सान्थिखौ जोंनि आखायावनो दङ जों बयबो खौसे जानानै सान्थिखौ जुदि लाखिनो नाजायोब्लानो जों सान्थिखौ लाबोनो हायो दा बेखायनो जोङो खालि राजखान्थियारि स्वार्थनि थाखाय जोंनि गेजेराव बिदा फंबाय फोथायलायनाय गैयै नांलायलायनाय खमलायलायनाय बेबायदि आबहावाखौ जाहाथे सोरजिबावा बिनि थाखाय आं खावलायगोन आरो जोंनि माखासे बुद्धिजिबि बिथांमोनखौबो खावलायगोन दिनै बुद्धिजिबिफोरनि बेबायदि जाथिनि खैफोदाव जोंनो बुद्धिजिबिफोरनि गोनांथि जायो बुद्धिजिबिफोरनि जोंनो बोसोन जायो जाहाथे जोंनि रावबो बुद्धिजिबिफ्रा सोरनिबा राजखान्थिजों बायास जानानै जाहाथे जोंनि गेजेराव गावस्रालायनाय दुखु मोनलायनाय गाज्रि मोनलायनाय बेफोर भइसखौ होआ बिनि थाखायबो आङो खावलायगोन दहायनो आं बुंदों दिनै गावबागाव राजखान्थियारि स्वार्थखौ पुरन खालामनो थाखाय दिनै बायदिसिना खोथा बुंबाय दङ दिनै बे जाथायखौ सोरनियावबा दाय जाबसिननो नागिरबाय दङ बे जाथाय जानायनि अखानायै एबसुखौ सोंखारिदों जे एबसुनि अफिसखौ सावनांगौ बायदिसिना फेसबुक पस्टबो नुनाय जादों आरो दाखालि क'क्राझाराव जि रेलि खालामबाय बे जोंनि न्याय नागिरनायनि थाखाय रेलि खोब मोजां जादों बेबायदि डेम'क्रेटिक आन्दलननि गेजेरजों जोङो जाहाथे सानै गावथारजानाय सुबुङा माने न्यायखौ मोननो हायो बे मोजां जादों खिन्थु बे रेलिनि गेजेरावहाय खोब लाजिनांथाव जि स्ल'गान होदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ नोजोर होयोबा जों नुगोन दिनै बे माने खायसे साफा सानै मानसिया गावसिनि राजखान्थियारि स्वार्थखौ पुरन खालामनो थाखायसो बे रेलिखौ खालामनाय जादों नङामोनब्ला सोरखौबा मुर्दाबाद होनायनि बेहाय खोथा फैयामोन जोंनो जास्टिसनि थाखायसो जोङो स्ल'गान होनो नांगौमोन दा बेखायनो बुंनाय जादों जे जोंनि गेजेराव जों बेफोरबायदि खोथाखौ बुंलायबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गावस्रानाय फैगोन दिनै माने फरायसा आफाद गोदान दानायनिबो खोथा फैदों बिनिख्रुइ आरो माने लाजिनांथावसिन आरो दुखुनांथावसिन जेबो थानो हाया आरो बेबायदि खालामनाया जाहैबाय आरोबाव जोंनि गेजेराव गावस्रानाय लाबोनानै जोंनि गेजेराव दावराव दावसि सोमजिहोनायनिसो मोनसे खैसार आरो बे खैसारनि गेजेरजों गावबागाव राजखान्थियारि स्वार्थखौ पुरन खालामनायनि मोनसे सोलोल' होननानै आङो सानो माखासे लास्ट कुइसन सार माखासे लाइमोनफोरा जे आखायाव हाथियार लानानै हाग्रायाव थांफिनदों बिनि बागै माबाफोर बुंनो गोनां नङा जे इउएलबि आफाद दाहैदों बिनि बागै माबाफोर बुंनो गोनां जों दहायनो बुंदों दिनै बयबो गोजोनखौ हास्थायबाय गोजोनखौ हास्थायनानैनो गोलाव सम जों हाथियार लाना आन्दलन खालामनायनि उनावहाय जोंहा माखासे खहा जालांबाय गोबां मुंख्लं जालांबाय गोबां मावरिया जालांबाय अबथिरा फिसाय खोमा जाबाय बेबायदि समखौ जोङो बावगारनो लुबैबाय बयबो जों दिनै रावबो अखान्थिखौ लुबैला दा बेखायनो जोङो थामथि खेबनि थाखाय बयबो लोगो नांनानै मोनफ्रोमबो सोमावसारग्रा हान्जाया लोगो नांनानै जोङो एकर्ड खालामदों